हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो बे आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, बर' मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। स' लोगोफोर, मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आयु हाबाब हनै। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामगोन सिम्पुल, रनजित आरो हेनरी आरो साइक'लि आरो निजोरा। आरो बे मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों जोंमा बसुमतारी, लाइरिक्स टुन जोंमा आरो मिसाइल। आरो बे भिडिअनि डिरेक्टर, केमेरा आरो एडिटिंखौ खालामदों मिसाइल मोसाहारि। करिय'ग्राफियाव दं फाखन आरो फुंखा। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। आरो सोरबाफोर दासिमबो बे भिडिअनि टिजार भिडिअखौ नायाखैब्ला नायहैनो हागोन लोगोफोर, मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।